좀 दिनै जों Swngmwng tei Simwngni Koklam Panda thangrongrokni o haste o haparo thangrongrokni bahai tong obono silainani soंलायनानै saiman lainani जों tubui phaikya haino hai Tripura hasteni borom gonang ex MLA borom gonang sar Mever Jamatia जों bono दिनै Simwngng tei Koklamni Panda o Koklam TV News and Entertainment channel ni bwkhak tei lam sago sarno belai hambai chini Koklam TV no tei Koklam TV ni bising tui ang puila no hambai ronai chini phainai chini hangrai kathar hangrai go chung jotto tong tholai go suri lai go abang jotto tiprani lukurok no ani khak phurbai ani khak changbai hangrai kathar ni bising tui toton hambai tei khulum ma ya faro no puila no soंनानै जों थांलायनाय दामनि हिंखा tabuk to tai salnai saltam tong khangkha no hasteni chongmari saklainani sal thangui tongo sal tabuk chongmarani haparo bahai bobahai kisaborno sabai saikhana de lokrok chini chung jotno saimano chini 2023 ni Vidan Sabha election chongmari abo belai khano tamsanai beti kromong nai special nai tang hige chini chung nukha je chini nini Tripura Motha chini Maharashtra नेतृत्वे जों क्राक कायसा आन्चलिक दल स्नामखा अब जों आगे अमाहाय जों नुगैयाखौ किन्तु फेयाबा नैनि 2021 नि हयते चिनि बबागरा बनिजे बायथां अंखारै फैखा चिन दफानो थांना बागै चिन दफानो चुबाना बागै आबनि बागै आं खाकागो अबनो पुइला चिनि Tripura हास्तेगो चिन आन्चलिक दल regional party kerak ngui tongo ngnai tei जों नुखा चिनि थांनाय ADC election बाहायनो चिनि Tripura Motha khaplai ओंखा ताव हायनो हाय आं खाकागो ताबक जत्तनो चिनि थानसानि मारि वो जत्तनो हामजागो आबनि बागै चिनि महाराष्ट्र बार कबगै तंगो बनि बागै आं खाकागो सारा Tripura राज्योगो आं इदानिंगो recently आं Tripura Motha हाममानि परेगो आं गुरि नायखा ते अनेक बर मालाय सालायखा ताव जत्तनो खासरांजाक तमा अकरा तमा चराई तमा सिक्ला तमा बुद्धिजीवी कर्मचारी जत्तनो ताबक बलायखन तंग थकजाक खासरांजाक 2023 जों आन्चलिक दल जोंनि बबागरानि नेतृत्वे जों कप्लायनाय तै जों Tripuraयाव कायसा जों फुनुगुरिनाय कायसा इतिहास जों तयरिखेरनाय अमनो जों वानसोइ दङ सार जों सिगां 2 घन्टा सिगां ससियेल मिडियायाव भाइरेल नाङै थांखा IPF नि बखाक्ते जोंनि महाराष्ट्र प्रदेश किशोर देबबर्मा बो proposal letter ri rohka bodonno obona tei tam nai sa जों जतनो साइमानो चिनि बबागरा अंखायनो ब्लाइ खे बखाकवार ब्लाइ खे बखाकहाम तै बजो तनो तुजुलना मुसुगु सुदा IPF सिमिया बो जत्तो चिनि पलिटिकल पार्टी स्पेसिफिकली कोंथाइ बारा Tripura सारावनो बो रिंगै दंगो तमा CPM तमा कांग्रेस तमा जनजाति मोर्चा जो तनो बो थामसाखानि मुजुगु तांखे बो वानसुखा जे Tripura साराव थामसा गरै Tripura साराव एकता क्रैनि बागैनो जों गुबुन दफाबाय थांजागै दंगो आबो जों दरै थानसां माखांखाय कक्रि देबा जों united we stand divided we fall जों दरसि दफा चिकन सासाजों चिन दफा बेलायखो दुरबल चिन दफा बेलायखोनो दानसानाय आबो आं सयतकक सामा जों बेलाय गरिब गरै जों असहाय तै जों दफा चिकन सासा अबनो बिसिङाव जों पाट के बागलाय दं हांखाय जों कागै दं हांखाय बबो CPM फु बबो कांग्रेस फु बबो BJP फु बबो तृणमूल फु बबो IPF ति बबो Tripura Motha हाय गोबां बाहाय चिकन जों दल दं हाके दं हांखलाय जों हायनो हाय जों साफारनाय जों बक्तब्य होनाय जों सालाय देबा जों Tripura साराव 75 बोसोर जों बयबाय थंजाखा बयबाय थगेजाखा जों बयबाय चिकन नुजाखा तांगै जों थानसाग्रैनि बागै अबनो जों रियलाइजखा जों साइमाखा जों थानसांयानि बागैनो जों बयबाय थंजागै दङ जों बयबाय बिलो जों फानपाइया आबनो बय महरा सागो जों Tripura साराव फानो जोंनि कोंथाइ बारा फानो जों थानसांखाय जोंनो बै थंमाया जोंनो बै गिरिजागनाय जोंनो बै दानसानाय कप्लाय खन्दुगनाय सारते केसा थानजानाय जेहेतु कक सागाबा कक मेनसन खायजाबा जों 2018 नि सिगां गोबां पलिटिकल पार्टी होनलिया फ्रो बरक चिनि लोकरक चिनि Tripura साराव
तमा CPM तमा कांग्रेस तमा माने जे कोनो बरक हिसाबै IPF टिनो पायराना बागै तिरपारलानो जेहेतु जों मानानि मुजुगमा यगनानि मुजुगमा बा कारण जों बोसोर साथक जागै दं खरनि सिनि लुकरक यगना मुजुग जाखा किन्तु जों 100% नि एफानो 85 बा 90% आफोर जों थानसा नै हनि मानव सार का अबनतै ताम सानाय सार निनि कक सोमोन्दै बलाय के काहाम बलाय के इम्पोर्टेन्ट न कक संखा तिनि जों 2018 गो नर जतो साइमानो जों IPF टी 2009 होइते जों लगातार आन्दोलन खाइफायो आं बखरक्सा फाउन्डार IPF टी नि जे स्टेटहुड छानाय तिप्रालन छानाय नि बिसिङाव आं बखरस खबजागो आं फ्रम द भेरी बिगिनिं आं प्रथम जि आं दंगो तेनो जतो नगो आनि सामंग हमंग आं सामंग खाइफायो आं 10 जनाय सामंग खाइफायो IPF टी बिसिङाव गोबां मा प्रब्लेम मंखा नाव साइमानो आनसे सिगां गोबां मा जों जे IPF तो प्रब्लेम नुजाखा जों काग्लेम नुजाखा तिनि रमदि तिनि बुद्ध बाबु संरहाय निनि अगुर बाबु सं हाइरक निनि जाबो राजेश सं हाइरक गतै गोबां बय गोबां मा निनि खतर जमातिया हन्दि गोबां मा नेताना जों सकाग्र हका तांगै के तिनि बिसिं से प्रब्लेम मा बाय गन्दलुङा बाय जत नेतानो कागै थांखा किन्तु आं काग्या आं दजंगै दंगो आं तिनि प्रेसिडेन्ट कसम तिनि मताय खलांखा आं बनो साइजो खाइ दंगो आं बनो उनक्लाव बासाय दंगो आं बनो दुख कष्ट अनेक प्रब्लेम खा तिनि कागानसि आफ्रो अनेक प्रब्लेम लाइखा फियाबा तिनि अकाराव काग थांगा गोबां मा मैक्सिमम नेतानो अंखाय थांबायखा किन्तु आं अंखाया आं NC बाबुनो आं साइजो खाइ दं आबर न नुखना आं बनो ससमाय बनो आं सुबागै दंगो बबो आना बरम रय दंगो किन्तु फियाबा लास्ट मोमेन्टआव जों किसा कौबांलाय मन क्लाइया जों दिनै 2018 जों सरकार फाइखा आफ्रो जतनो मैक्सिमम IPF दिख्लायो फियाबा जोंनि पारफरमेंस 2018 नि परेवो तरक जोंनि एक्टिविटीज जोंनि पारफरमेंस कमंगै फाइखा अब सत्य अब कुबुई तांके जों एलायन्स मानि परेवो जतनो जों थानसेगाफोर बुद्र लाइखा जों 25 बोसोर बामफ्रमनि अबशासन बामफ्रमनि जे बरनि यागनि यगना बागै जतनो मुचुखा तमा कर्मचारी तमा सिक्ला तमा बुद्धिजीवी जतनो मुचुखा 25 बोसोर अनेक थांखा एनाफ इज एनाफ जों बरनो मानर सिनाय अबा कासे वानसक मानि तिन बराव दक आबगै जतनो तिन तिपारसाराव ते वानसारु बाहायनो तिनि IPP BJP नो बुद्रिखा एकमात्र बरंका बर CPM नो 25 बोसोरनि बर नरा मुसुक मानि अबा कासे कारण के तिनि मुभमेन्ट बकरां खानाव साइमानो तिनि लगातार तिनि मुभमेन्ट IPF तोनि जों अनेक दुख मांखा तिनि 2016 गो जों आउट लागो जों जखन मिसिल खाइफ्रा 2016 आफ्रो बाहायनो 23 अगस्त नाव साइमानो जों अनेक बर आफ्रो जों बुजाखा तगजाखा गारि सखा जाखा प्राय 100 जना हस्पिटल लाइखा 2016 आफ्रो नाव मुजे दंगो जों आउट लागो अनेक जों सातक जाखा तै तिनि रास्तारुको आन्दोलन खाइगा जों दिल्ली थालाइगा जों तिनि एक्टिभिटी चलै दं कन्टिन्युअस तिनि पारफरमेंस तिनि सामंग तिनि मुभमेन्ट चलै दं बने बगै तिनि तिब्रासाराव IPF तनो जुगरिखा IPF नो हामजाखा फियाबा 2018 जखन जों सरकार खाखा सरकार खाइमानि परेगो तिनि तमंगराव एक्टिभिटीज तरक कमै थांखा जों नाव नायनायदि तिनि सुन्दिया दतम कक्साखा जोंनो IPF तरबराव जों बाय तंनायखे तंदि तंखाय न खाइ थांदि नखरन दिन तिप्रालन मानिया एकर बर साका इनके पब्लिक खनाय तंगो जों बनो उत्तर रमालिया बनो जवाब रमालिया नासा पब्लिक नि रिएक्शन मंगा प्रो जेहेतु प्रेस मीट खाइपर नर खरक नै जेहेतु को थांख्रं बदलनि सबसे बदल न दङ नर पब्लिक किन्तु अबनो तावबो साइमियाको तामनि बागै प्रो सोंमु फायो तामनि बागै तिरपालेन दिया हनि बदन आप थाइसाफानो कक सालिया कक किरक दिया न हमको नायदि आं तो जवाब रेखा तैबो नायदि आं सानामुसुगो आं अनेक रिक्वेस्ट खालायखा जोंनि पार्टियाव जों देउर साइकेल साइमा खाना जखन जों आइसा बन्द खालाय माने अनेक आगे आफोराव जों बन रसाय मारिखा आं साका आनि पार्टिबो आं साका बर बो साइमानो जों बरन जों बरन तिन कक नालिया जों बर सागनांलिया आबो जों सियै दङ आं गयखा जोंनि बिसिङाव आं गयखा जों पटेस खायना बागै इभेन जों आं खाका जों केबिनेट दग जों 1-2 बार जों थांखौ दं खालाय बरक जों जे माकिरिनाय
अमाइक्लाय जों अनेक तेसा खालायखा प्लास नों थांनाय एडिसियाव नों नुखाना एडिसियाव जों इलेक्सनफोराव हायनो जों सरकार दंफानो जों एलायन्स दंफानो जों मथाव जों थांनांगौ तेसा खालायखा स्पेसियेल आं जों महाराज आं थां सालायखा दिनै काकेनसिव थाङै सालायखा जों मथा मथि जों कासा काजि फैमानि जों तिब्रा मथाव जन खायसिनाय जन खाय जों एक अके बास सालायनाय तिब्रा मथा ते आइपिएफटी आबो जों सालायमानि बे सामहाव आबो जों कन्टिनिउ खालायमालिया जों दिल्ली थांलायखा दिल्ली थांलायफ्राव जयेन्ट मुभमेन्ट कमिटि जों खाखा आरो जों जतन नगदगु गावसोलु खानां जों जयेन्ट मुभमेन्ट खालायलायखा आरो बाहायनो सामहाव जों कन्टिनिउ खालायमालिया ए अबनानो दिनै दोरोक जों चिन दुर्बल नुकजाखा पाब्लिक चिन बर फेट इंलिया आइपिएफ चिन बर आं सय कक साव तामखाय आं तो बार साव जेते जिखुनु पार्टी जों तो आइपिएफटी चिने आलादा चिने नाहरम दंगो चिने आइडेन्टिटी आलादा दंगो चिने डिमान्ड आलादा दंगो जों बरनो प्रेसार मारनाय सरकारनो जों प्रेसार मारनाय जों जदि बीजेपी हाइके दं हांख्लाय जों इंलाक एबं चिन आइडेन्टिटी आलादा चिन दाबि आलादा जों बरनो माजे जों प्रेसार मारनाय प्रेसार पलिटिक्स आइपिएफटी आनचलिक दल तांबा जों तो पलिटिकल पार्टी नेशनल पार्टीया जों तो आनचलिक दल सी आनचलिक दलनि रिजनल पार्टीनि तंग अबो नों नांनाय जों सरकार खाई दंफानो एलायन्स दंफानो जों बरनो प्रेसार मारनाय प्रेसार क्रिएट हमने प्रेसार ग्रुप वी आर नॉट पॉलिटिकल पार्टी वी आर प्रेसार ग्रुप कि जों प्रेसार खाइमालिया आं आगे बो कक्साका जों प्रेसार फनुमालिया चिन एक्टिविटीज फनुमालिया स्वाभाविक पाब्लिक दक चिन बर खुबुंनाय नों चाकरी क्षेत्र जों लाइमालिया चिन कक नादागलिया अब अदे आगे थांखा नों टीएसआर नो खाइफोर नों नुखाना आफ्राबो जों लाइमालिया आनि एमएलए राव आं निजे सिरिमालिया अब आं आफ्राबो साका मने बगै आं खाका माने जों प्रेसार होनाय बगै जों दरि मथाव थांखा हांखाय आजरावता बर गिरजा खामो आफ्राव माने बिजेपि दुर्बल जों साइमानो बरबो बिजेपि सिम अनेक कथाया दं बर एमएलए अनेक थांबायखा कागबायखा दिनै सिगां अनेक एमएलए थांखा अंखाय थांखा इनके बर बार उइक दं बिजेपि रावनि इनका उइक जरागो जों प्रेसार कन्ट्रोल खायनानै सुजुनानै आं बार एपिल खायखा इनचे बर मासम बुजिया दं अब नौजो साइमानो आबनि बागै दिनै जों अबन नुकजाखा ते आं तो सबसमयनो थामसानायो आं केबनो चिकन कत हाइहिना आं सालामसु गैया जों जदि थामसां मै हांखाय जोंनो बै बरम रेग्रा जोंनो बै किरेग्ला इनके अबन नांनायो थि थामसानि मारियो तो फाइबादि अ जागा आं बारबानो सावो चिनि बर रंखाय तामसनाय बेलाय बाखा चिकन आं सत्य कक साव पाब्लिकनि कुनो दुस करै साधारण जनगणनि ताक पयनां सावो बर कुनो ठीक करे बुल करे बर था बुलबा चिन नेता से बुल नेता बो जतया निरक साइमानो साबा साबा नेता हाय खाय दं नेता कति मासा मासा नेता दंगो जे बर सुरु कक्सनि काहाम काम सानाय पाब्लिक न कक काहाम काम सागै बुजगै निनि सामंखौ उल्टा कक सामाबाय नि सामंबाय गथाया अबाय नेता दंगो तागबो दंगो आबाद बगै जों पाब्लिक जों माबो जंनाय पाब्लिक रक जतन ठीक दंगो बनिबो आं खागा दिनै महाराजा खुद चिनि हानि बाबागरा नों जत साइमानो जों बर सुजुग मारे नाय ब सुजुग सिमायखौ ता ब चिन बर कमां बनि ब्रिद कक साइ दं नों बर सुजुग गनाबा बर सुजुग हाके जों साइमानाय बरं जों साइमानो चि महाराजा बसुक बर टेलेन्टेड म बसु ज्ञानी गुनि बरक बनि कोनो अभाब करै बनि ज्ञाननि अभाब करै रांनि अभाब करै मान सम्माननि अभाब करै ब जतन बनि तंगु बनि मा जों बन जों नायनानै बाता बर जों संना बाता फेबा अब आं बार सावो जों सालाइया देबा जों 75 बছर जों बक्तब्य खा थगे जाखा आं खाखाओ 2023 अब जों बुझि आंखाय खासि आंखाय ते 75 बছर जों बुगिनाय आं स्राय साव तांगे महाराज लास्ट फाइट साबा जों बबागरा ब दुखनांगो कक्साव जों ताकफोनो जेरै जों थामसांगि हांख्लाय जों गराक मै हांखाय जों ते 75 बছर ते 100 बছर जों बुगिनाय बनि बागै आव दिनै जों बुजिनाय मे ताक फानो सालते केसे कसारो संनानि फाजिं थांसा जेहेतु जों ग्राउन्ड दङबा लकरक अब प्रायनो सोंलायो दखान पाट दग सालायो हाति हाबा रग नबरग सोंलायो अब जों खोनाव ग्रेटर त्रिपुरा लेन्ड अब तो बसुक डिफारेंस का ग्रेटर त्रिपुरा ना त्रिपुरा लेन्ड बुमु काइसेर फनन खामो त्रिपुरा लेन्ड फनो कुनो तो इंया हने लकरक सालायो को अब तामंगे ग्रेटर हने आलादा बाबा साना नांखा अबनो न लकरक सोंमो आचले अव कबां कक दंगो दिनै आं उसांबो कक साका
महाराजा ब खुद निजे आनो साजाक बयनोबो साजासो आनो सोनिया जों जत साइमानो ब आईपीएफटी खायनो हनै बा आगक फाइमानि निराव नुखाना थांनाय 2020-21 लाग इभेन खुमुलुंग चिनि कन्फारेन्स चिनि मिसिल चिनि रैली गो थांजाक आफ्रो बो साइकाय फैगो ओंख्लाय बो मोटामोटी जों बबाय जजु खाय दंगो इभेन निराव बुचियान आं तो जेन सेक्रेटारि आईपीएफटी नि जों चिनि एजुकेटिभ मिटिं गो सबसे चिनि एजुकेटिभ मिटिं जों बिल पास खानाखा आरो जों रेजुलेसन पास खालायखा जे जों महाराजा पदकिसनो आईपीएफ जों वेलकाम खालायो जों बनो आईपीएफ दिगो दासिनाय होनै जों इभेन जे रेजुलेसन पास खायजाक आईपीएफ जों ओंखाय आसक जों आगक दं माने बसाबो आं आईपीएफ जों फायनाय आईपीएफ जों निरावनो प्रेसिडेन्ट दि निरावनो मंत्री दि निरावनो जीएस दादि आंखौनो पद नाया आं सुदु सिमेरेलि नावनो एडभाइजर दंनाय ओंखाय माजा माजि आं दिल्ली थांफोराव आनो तुइदि आं सालायनाय हायजे बस आंखौनो पद नायो हायसाव हायख्लाय जों थिक थांनाय जाक किन्तु सामहाव जों चिनि बिसिंगो मासामसु सयानाय बागै जों बनो जों दामालिया ब आईपीएफटी खायमालिया लास्ट ब कम्पेल खा ब कम्पेल ब एनजिओ को तमन पहिला ब साइमान ब एनजिओ खाय दंनाय ओंखाय जास्ट ब आईपीएफ तो साबुत खायनाय आबो ब साइजो खायनाय अब ब सामानि किन्तु आबो आगक दंनाय मानि बेले थामसा खालायो फाइल सलायलायखा निनि एडिसो थामसा बासालायनाय बतसिका किन्तु आबो जों सामहाव जों एडजास्ट खालायलायमालिया आबो चिनि दुर्भाग्य दैनारि आं आनि कगनो सागोन अनेक बर' आना चादे दं फग मानो चादा चाजाक मानो ककरि अब आनि सामं नायनि न आना कक सादि दिल्लीगो पुला प्रथम थांफोराव दिल्लीगो आं आप्र मन्त्री मिनिस्टार खरकसा मिनिस्टार तंगै बीजेपी एलायन्स मिनिस्टार बीजेपी आईपीएफ मिनिस्टार आं दिनै दिल्ली थां कक साका आप्र तां तो मिनिस्टार तंमानि आं खुद रिक्स नागैतोनि महाराष्ट्र हामजामाबाय थानचनो हामजामाबाय आरो जों कायसे कागजबो जों खायखा जइन मुभमेन्ट कमिटिबो खायखा ओंखा आं थांखा आं हेसे मिनिस्टार आं कक साका दिल्ली हायजागो आं बीजेपी नि खिलाफ मा साका चिन दाबि कक मा साका आबो सब थाबाबो हायख्लाय आंबो जों रिक्स नाखा दागा आनो जतन साबायका किन्तु रुलिंग दं रुलिं तो नुतै किन्तु आनो गोबां मान दिल्ली नि बरराव आनि बन्दुराव आरो आन तो गोबां बन्दु दङ बीजेपी बो दङ कांग्रेस बो दङ आनो बर साका जमातिया नोंहाके साका गास नो आनि राइट ना आं सक सानाय आनि मानथायनि कक सानाय आं कोन कथनो सिख्लाया आफराव नायदि आंबो सिख्लाय रिक्स नाय सामंतां दं अरो फाइ बहन दिब्रा फाइ बहन जों चेष्टा खालायलायखा किन्तु सामहाव जों अब लायमालिया ओंखाय ता कक खायसि दाबो सार जों जे नोंसोमोन आं मैता माखा सारथा किसे कजारो सुमु जेहेतु दिल्ली नि कक साखाबाथाय किसे मानजय रेसने थांनायो दिल्लीयाव थांमानि तिप्रामाव थांमानि किन्तु आरो कोनो ना मेमोरेन्डाम रैमाया ना कोनो सैजागिया नै आईपीएफटी नखर थानाय बीजेपी को कक सिल जागा सार अपन तै ताम सानाय अब आं ताबो बुमुं सागलाक बे कक सिल जागा ठीक আছে अब आं दा रिप्लाइ होनाय अब बेलाय खेने वानाम संसा आं फार्स्ट थांखा दिल्लीगो आफ्र बां थांगो महाराज बेजों थांलायो जोंनि फार्स्ट मुभमेन्ट दिल्ली अभियान आईपीएफटी तिप्रामाथा जइन मुभमेन्ट जों खालायखा आफ्र आं मिनिस्टार आंबो दङ आं जे खुद साइमानो मेमोरेन्डाम जों सुनामखा आं मेमोरेन्डाम परेखा आरो बिकारां हले सयबो दङ महाराजनि सय दङ आंखै आफ्र मिनिस्टार आं सयलिया अब आनि रथ गया नै आं सयलिया मेमोरेन्डाम जों याफाका आं दङ महाराज दङ आनो ताखौ कपि दङ प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार तै निनि डाइरेक्टर जेनेरेल अफ आईबी डाइरेक्टर जेनेरेल अफ जों याफाका जों रिजाक किन्तु अमायखे सियात तै सिसग याखले कक सामने बेलाय बुल सेकेन्ड टाइम थांगा जों आफ्र आं फेसबुक रिरेखा नाव नुखाना आरो आं आंनि सय रेखा जों जत्त दिनै बिकारां हले सय मोनसे महाराजनि सय नि जत्त नि दाचित्तनि जित देबर्मा ईएम नि जोंनि नि दन्दि अनिबेद देबर्मा जों जत्त प्राय 10-12 जन सय रेगै जों हेनोवर खेलिखा साबाला हाके साइतो खबा गेरि हनै अब बेलायखे बुल जों आसले चिम्बरक छिदै सियातै कक सामानि अब बेलायखेनो चाया अब जों मेमोराम रिजाक इभेन तिब्रा 5 हायनो आं अराय गोबां मानसिनि अबरावनो रेखा बाखा अब साराबो सामान गानो खां साकबाय थां कयेक दिन सगां बा सान सगां आं निजि सय इन्टारभिउ नायखा किन्तु आफर तागलास नि तालनि तागलास थांमानि दिल्लीआव अफरो कयेक जना माने तिप्रामाव थानि नेतारावनो संका सोंनायावलाय मेमोरेन्डाम सेजिया लास्ट टाइम महाराष्ट्र संका महाराज बसाव
bo saga hanu thik tongo lo robano ang khaya na bo hnai kintu tabo kok sil saka BJP ni phajingtei omayoran namri yang tam khanya ni thang aro mosalanya da thang orchestra khaina bagai tang khaina thang obno kok sil ka gon tam sana abo to lasim hingsa wana masangsa abo to jasane sai dong abo to kun authentic ya abo public ni sanai ana to copy tongo ana pho phunung man memban sing rijak abo balai khere sing mawan sok thai ang bahai nata jekono bahai no neta hangkang klai leader hangkai sing authentic kata report nagi sing kok sana dorkar inga chung jera rom jago pule ne kok singmani je tangri tipalan tante gira tipalan de tipalan tam phelai abo nung sambalai ka hamka oh to lukrok sa abo thik no kintu chung rom di tabo tipalan ba gira tipalan kai only edisi no dei kok sago ke gira tipalan ke abo han article 2 3 na sago abo separate state no abo ne dawi tong mani phia ba moras saka je chini connector jaga tongo pocket tongo abo non edisi klai tong kha tan chomponogor hairo bisambon hairo nin aro ambasa hairo kawma jaka ham aro kidu tini te prasa kawma tong mani abo tabo non edisi thangwai kha abo ke byang thangnai boru sago ngai tabo istebne tibalan to only edisi area Hingga edisi ni bayar ko bang macam berok tong nai, berok ti berasal, berok bang musim dawi makai nai. Oh hai klai sing getar sama tang ba, do abo statehood sing sai tong mulai article 2 3. Hingga berok bang musim kisah kok sana nanggo, hai nai bo obo tepa grad tepa kata. কিন্তু একই না তো কাছাকাছি দাবি তো ঠিক মতো কিন্তু অবনতি বড় ভাষা কনফিউশন আচ্ছা পয়লা ফ্র অনেক কিছু সালাইখানা কিন্তু আবার তো जों অস্তে जों আবার কারেকশন খাইতে ফেগো তো আবার जों উসাং जों মেমরান্ডাম আবার সাবো जों উসাং মেমরান্ডাম পড়াইনা দি আरो जों स्टेटहुड नि कग सागो आर्टिकल 2 3 सागो बुं बा देफां खाता देबलां फा गेट प्रॉब्लेम खा अब तो उंगनै न किन्तु जोंनि आसल हारमु तो सेपारेट स्टेट चिबले स्टेटहुड चिबला आबना बररो गाहामखौ बुजिनो नांनाय हायनो फावका कक साव बाय उंगिया जों मेमरान्डाम साबमिट खालायखा ते जोंनि स्टेटहुड डिमान्ड आर्टिकल 2 3 नन जों कक साव ग्रेटर थेबा माने का बमंगसि पहिले आंगु बुजियां मानो नों बुजियां मानो अब उंगनै न अबयसय तो दुरुक दुरा आबनो जों तामसारि संसन मा खायनाय के आबनो मंग साइ दं खाबो भागनायबा उसां मेमरान्डाम हागो सुइब्ला आंनि जे ड्राफ्टिं खायनो आप्रप दंगु बने बागै जों दिनै अबन मा सानाय सिनि तिबारा थारक आसले जों बेलहे बाहा कवारङा नाव एक नम्बर आं सावो जों आं उसांबो कक साका जों जायगा केसारो सांसनाय जेहेतु तिरपालेन ग्रेटर तिरपालेन कक साइ दङबा आगि आईपीएफ टी पार्टी दंफ्रुके तिरपालेनि मैप दङ बेबा खायजाखनै ताबो ग्रेटर तिरपालेनखे मैप करे कोनो फाना करे नै गोबां मा थंगरं बदल सिल जावै दङ बा लोकरक न अबनो जेहेतु लाइभ चलै दङ बाखिया साइखना আসলে মেপ বাই তাম খাইবা ঠিক দंगु आं अन परसेल खाइनो मसुगो गेटा टिपलेन नि अमन अर्थ आं जे बुचिमानिता बोसोर आं जे बुचिमानि स्टेटहुड दाबि नसुनायो कताल राज्य आलादा राज्य और जगह एडीसी तो तंगो एक नंबर एडीसी तो जों आबो खबनाय अब ट्राइबल एरिया नक्लाय एसटी एरिया ओ एडीसी एरिया नि बादे যদি সি টং খাংख्लाय जों आबनो जों थेपानाय आबो सिबले इनके तबक नेने आईपीएफ दि सामने तो ओनली एडीसी एरिया सि आरो किसे फेलाय उता इनके ओनली एडीसी एरिया बर सानो बाद बेकम बर सानिया इनके ता जों ग्रेटर थेबा माने के जों बाद बेकम साननाय ताव तो केबो कनफार्म लायनायखौ हायदाबा ताबो केबो कनफार्म लायनायखौ बो बानाय बो माया अब तो फिक्स याखौ किन्तु जों आर्गुमेन्ट लां थांमानो जों अबनि जों डिबेट खालाममानो जों सानो गाव जों सानाय बनो जों जखने टक खाफोर जों सानाय गेटार लेन्ड नि मिनिं अबो व्हाई वी वांट गेटार ट्रिपल लेन्ड बिकज चिनि सुद एसी एरिया जों बियॉन्ड एडीसी एरिया जे जागा तिनि एस तिप्रासा तंगु इनहेबिटेंट तंगु आरो जों साननाय अबो जों साइखनाय बारनो अबनता के आरो बेसे जों बुझि नांनाय जे तबरन्दि अनेक रक सालायो इंटरनेशनल व्यापार नि बांलादेश अब तो ठीक दंगु अब हायनो दगनाखौ जों मा सानाय दा एदबा तुम जों लार्जार टीम बरनो खप ना बागैसि बरनो सेन्टिमेन्ट ना बागैसि जों मासाव ओंख्लाय बरसलो जोंनो बरसो चलिया नों तिबासा नसिनि कक साइ दंगो जोंले एडिसि क्लाइलिया नो जिमांकोनो खप जालिया बर बखा बायनाय
광마tin bertabu tongko edisi bairego baru bakabai thanai ngai sabik baron sung bakana na bagai phasung ko masaka अब तो तिनी महाराष्ट्र डिक्लेयर के साइमानो बने बागे आं सागो बने कन्फ्यूजन कोन करै जों आर्टिकल 2 3 कक सागो आर्टिकल 2 3 माने सेपरेट स्टेट अब मैप दा मदे मानो माया मैप ता अब तो बेपरियाखो ताबरम दि निनि ताब गुरखालैंड बर साइन दं ताखौ गुरखालैंड कोनो मैप थिक रमायाखो गुरखालैंड साइड दं सिलगुरि बर साइन दं गे सिलगुरि तो आरो वानसामंसि गे बर निफायनो ओनलि नन्दि एलिया चिकन सांग दं गे बर साइड दं गुरखालैंड निनि सिलगुरि न तै गुरखालैंड गे बर सलें दंखा जुक्तिकरि खन्दका तानि बे बुदलैंड फाइनो बुदलैंड तानादि ओनलि कक्राझार बुदलैंड तैनि कार्बिआंलं बुदु दंगो निनि अब गुवाहाटी बुदु दंगो कहां बुदु तो पिरजाक्सि गे बर खबे थमायनाय बर दा कन्फ्यूजन लैता गे बाबगै महाराज वांसोय कक सागाजे जों ग्रेटर टिपरलैंड नक्लाय अब जत तो चिन्ति प्रसा जे ता प्रेजेंट दं माने आब्रमबो जों खबनाय अबसे बकक साव सार तेगे गोबां लकरक गवनो साइमाना मसङ जों जदि तिप्रासानो फियगनानै बागै सिं तिप्रासानि फियगनानै लामा तो यगना मसङ उइते ताबुक तिप्रासारा प्राय लकरक हाइ सालाय दं किन्तु ओ जागावो जों पार्टी बुमुं ताबुनि सिमिया आगिनि सिमिनो तिप्रासाना से फियगनानै खाका तामै बुमुं स्लाय फायानांखा अगर लकरक किसा साइखनानै लकरक साइमाना मसङ जागो आले बुमुं कुनो बेपारिया आंखे बुमुंना सुतरे एता नों बुमुं जाफानां थुं जों मुक्ति बाना दरकार बले जों फियगना दरकार तर तिप्रालैंड दे हो ग्रेटर टिपरलैंड दे हो आईपीएफटी बीजेपी कांग्रेस अब या किन्तु आंचल दल तो जों साइमानो जे गोबां मा आंचल जों फाइफेलेखा किताब सिसन जों मा नायनाय नों सोंमाने आते बेलायखे अबंखा जों तखन आं ट्राइफर नाव साइमे खने जे आंनि भइस नम्बर जे 50 बोसोर प्र साइमाना जों टिउजेस त्रिपुरा बजाति जुब समिति टिउजेस बोसोर सांगां फैमानि एक समय चिनि बरक टिउजेस सारा कसगरिखा जे टिउजेस खायराव सीपीएम कांग्रेस खायराव खाय बरनो देशद्रोही जों नायसौ आं ट्राइफर नगै फैगो बोसोर सांगा दं माने दिनै अरनियो आब्राय जों कस खायमेखौ आइन नमाने आन्दोलन खायखौ निबगो निनि चैनल पारगो हजार बरक तुइ हेगे फैलेगो किन्तु बुमुंखाय त्रिपुरा बजाति जुब समिति बुमुं कतरिया आफर समय बिसुक जुवार फैमानि गताब बेथा गाबो टिउजेस करिखा टिउजेस फैखाता म जों आइनपिडि बानि लायखा आइपिएफ लायखा पैलागो दिनै जों वानसखै बुंनाबा फारु ताबरन आबर जों फालायखा टिउजे त्रिपुरा बजाति जुब समिति बुंखराथया उपजाति जुब समिति आबर जों वानसले जों फालायखा आइपिएफ फालायखा निनि इंडिजिनस पीपल फ्रम त्रिपुरा मणिपुर फरका आइनपिडि फालायखा त्रिपुरा इंडिजिनस नेशनलिस्ट तम आइएनपिडि बहुत जों फालायखा बुङो ताम कोनो बेपारिया जों थामसे दरकार बुङो जाफाना उथों ताब आइपिएफ फालायखा त्रिपुरा माथा फालायखा अब बुंबो नैता आबरनो जों सिरियास नाय कोनो लाभ करे माने आनि बुङो तो अब मातंनाय अब कोयाबले तक चिन बरक बाहिया देबा बाक्सा राजकुमार फालायखा सन्दारानि खांलायखा ताब आबराव ताब खुमबाति नायथक तिंगले फैले देबा गिटार बुंचे सेबे जोंखलाय अब परिस्थिति बा अब चेंज संगो आबर जों माबो चिनाय आनि आगे बुं तो माने तखि तंनाय आइ कोयाबले बर हामजा का कतासे फालायखा ताब निनि आइपीएफटी इंडिजिनस पीपल फ्रम त्रिपुरा अब जों फालायखा तेफोर काम फाइफि मानो परिस्थिति कक सानाय परिस्थिति बाउन खायनाय गे बुम काहिस दंनाय अब माया आंखे बानो नियाता जों पॉलिटिक्स खेने थांखे जों फ्लेक्सिबल मंगनाय बा कवार मंगनाय उसां ओना मा साका जों थामसानि ककसाव थामसानि मारिताम्बा बाके जों थामसांनाय थामसाना थांखे आं अब अनेक बार ककसा ताबु साइ दंगो अबानि वानसं दा बैबो तामा साइबिया थामसा आंना निंखे जों बिसिंगो तामातने हामजागो माने लाभ प्रेम बालाबास मातनाय नों हामजांबाय आंखे नों थामजांबो मैया नों थामजानि कय खाबलेन बैनो थामजानि बिसय नों बनो हामजांबा फुंनाय नै लाभ मा फुंनाय नों हामजांबा फुंमाया ककसिन थामजां साइ दंबो अब थामजां मैया ते काइसे इम्पोर्टेन्ट बुंसाव थामजाना थानांगो जों आजागा जों सेक्रिफाइस नांनाय तियाग सरखाय नांनाय देबर तियाग सरखायनाया
sacrifice claimnya abo thansa ngani kothing nai te 3 number ga sawang thansang na thanga chang nakarmani forgiveness जों खरस जों माप मा खालायनाय बा बुल खालायगा जों माने माप बा खालायनाय मानुस मात्रै बुल जत्त बरन बुल खायो एकदिनाव नों बुल खायनां बुल खायनाय किन्तु आ बुल खायनो सोदों वासो दं लायनखे आबंगै मैया जों थानसा अ फायनो हांगाय जों थानसांना हांगाय जों खरकसा चिन्ताखौ बुखौ खुंथाय बारा बा जत्त बायदि जों माना खालायनाय माने फरगिव मा खालायनाय फरगेट मांनाय ताबो आं अबिसिं कक्सना मोसुगो गोबां मानसिनि आइपिएफनि बररक आंबो आइपिएफ खायफेमनि न एडिस इलेक्शन परेव किसे गन्दल नांलायखा चिन्सरायराव उत्तेजना आंगै इमोशनल सिम्बरखे बेले इमोशनल ओंगै जों दग सबायलायखा सक सलायगा बुलायखा तलेखलायखा आबोथ सुदु मथाराव खायबेन किसना गया सिपिएम आमल जों खायजाखा सिपिएम रावबो गोबां मा आगेव चिम्बरन बुखा तखा सकसाखा आंनि दे एक्सपिरियेन्स दङ कंग्रेसबो खायो सिपिएमबो खायो बिजेपि खायो मथबो खायो आइपिएफबो खायखाब्ला आइपिएफ क्लब बिनो बुया दाबा जों आइपिएफ पारफेक्ट अनेक आइपिएफ ट्राइव बिनो बुखाबले अननो पक थांखा अनेक मथाबर माना हके सवानो जों दां थानसानि कक साप्रदा आरि मथारसनो बुखा तखा आनक ससागा बबे थानसां मानाय इनका आइपिएफ बुया दाबा आइपिएफ बुखाबले मथारनो आइपिएफ बिजेपिनो बुखाबले आइपिएफ सिबिएम बुखाबले आइपिएफ बुमाखै नों गसलिया ए नदि अम हायथिनि बररो बने अनेक बरक ताक फनो मथां थांगिया तांगै मथार आनो बु आनो आनक सकसाव इनका आइपिएफ जखते नों सिबिएम सकसाफ्रखा आइपिएफ जखते नों मथार बुफ्रखा अबन आं सागो जों थानसा ना नांखाय सिनि बिसिङाव नाखारमानि आं बनो कक्साव फरगिवनेस माथनाय जों सोंबाय जों दाखबाय दाखुब जों नाखारलायबि आंखाय पकलायमि आंखाय जों ते थानसाव फायमेया बने बागै थानसानि बिसिंति जों मागलायनाय थानसां नांखाय 3टा पॉइंट आं सागो जों हामजागमा दं नांनाय नोंनि सेक्रिफाइस दं नांनाय त्याग शेयार खाय नांनाय तै फरगिवनेस नाखारमानि दं नांनाय ओ 3टा निस दं हाखासि थानसा दफायाव जगनाय दफा मोथांजागनाय ईश्वर बतन हामारेरनाय हेसि साथे गेसा सुंमंग दंनाय ताबो बीजेपी पार्टीनि बदलनि बखातै ताबो गोबां मा कक तिनिबो जों इन्टारभिउ ना खरबसा बीजेपी नि आदंनि न ताबो बर कक सिल तिप्राम थानि चिनि महाराजा प्रदीप किशोर बो ताबो माने अमित शाह बाय मालायो प्रधानमंत्री मालायो गुवाहाटी थाङै एगो हेमंत बिश्व शर्मा मालायो अबहाय नि जराव कि लोकरक साइमना मजों अबो कि एलायंस जानानै तंनाय नाकि एलायंस इया जुदि एलायंस न तंखो तो आईपीएफ ति तंखो जे एलायंस नgi तंखाके दाबो ताम खैनि ताइसा फिनाने अबहायङै तिनि बीजेपी नि आदम खरसा कक सिल जाका बर ताबो जागा नाइटोगै दङ हायपानो तिप्राम थानो जों रेसपन्स रिया तिप्राम थाबे जों एलायंस यानि कक सिल जागा तिनि ओ तिनि नाइदि चिनि मरासनि कक सानि तिनि बोबागरा तो ब्लाय बुहा क्वार बजो तो फाइने सम्पूर्ण आरगु आंखे बना अमाय केसे नुखा किन्तु बे ब साइट दङ तिनि साइट दङ जे रिटेन जुडिशियल एसुरेन्स आंखलाय जों केबो एलायंस गैया आनजिल दल जों साइमानो जों द लिमिटेड चिनि साबो कसार किसा आईपीएफ तिनो रिटेन रखाने कक सिल जावसा आईपीएफ तिनो कुन रिटेन दियाखौ जे सोसियो इकोनॉमी लैंग्वेज टे गबना सामने अब तिनि स्टेटहुड नि डिमान्ड करिया जागा आहस बेल लासमंग जासागाय आवखौ बर खलायब्ला सांगाय टीटीसी बो कोनो साइड आवसे बद खलायब्ला सांगाय पासबो लाइथिंब्ला सा कबनो महाराजा न जदि ताबो बो राइटिंग मेरे खांका बरखि पालन खायनो खायाबो न ताबो जों साथकनाय ना तिन आईपीएफ तो कुन एग्रीमेंट करै आवहाय कुन रिटेन करै टीटीसी नाय रिटेन करै जस्ट बर कमिटी खायगासि आरो कमिटी बो कुनो स्टेटहुड नि मेंशन करै तामखेबा जों आफरो वानसका जों कमसे कम अफम मांग्रा हांखाय जों तोर आगौ लायनाय आहिस जों वानसलाय माने किन्तु अब खायलिया बराव टीटीसी रिलिया दिनै डाइरेक्ट फार्म रिलिया ngay kuruni hailo komje bi ko report kuri angbar barbar sakabale bortuno thokai kha machik kha kya kin ke dore sing no state huri nai hai nai bukan document thanai bor ya bor tu rom nai auko bor ni ekta responsible thanai o chmoras nai ngai tabo onek kok salai asala chini bisim kok sabar kok sau tak point to sing sabai alliance ngai india abo kono sure kuri kho angna bo kuri abo india sing salai tongo ngai
Kintu tini bisio ang lukha kabang ma balai kok salai da. Kok ka sikri deba. Jeng kok kereng hengkai kok bani thiyu. Tui kereng ke tui bak thiyu thiyu homai. Jeng besi kok sakka bang yang thamu. Borma jeng ozon kok sara nango. Ang je busi mani usaga maharaj malai fego. Boy kaham ni kok salai kha. Kintu phiaba chini bisingo kabang ma kok rok ang khana khata. Je aro thangai tiket chana thanglayo, hai chana thanglayo. Balai la sama sungsa. Ang to every meeting ang attend tong. Ano mara sago kabang chinti bara boro phai tong bayo. Nung phai tong phai di. Nung bai phai nung boro bai kok sapro nung present tong di. Present tong. Hai bono sago. Ang to thangmani ya khud bono na dui bai kok sao ka. Suda ano sini ya bo buina bo sao ka. Je mever no rohdi hai so di nei ang ang ne je iche thangmani ya. Ano bono ring tlang thangu. Kidu khanaka chini bising ang khanaka balai wana ba sungsa. Ang ke bung kai salia. Ang bodar tiket chana thangfu. Hage aro moharas mever no tiket rena kok sayang ge bo mawi tongkha. Mang kosom tongkha rang salaifu. Balai wana ba sungsa. Bon bagai je omai chanai ro. Ang simsi go sabosa. Ang motamoti obo khenakha. Exercise kai ka. Tamke ang mo sauta. Je boro kubui. Boro kathar. Bone keplaing nai. Sarta kese pasaro sangmanu jetu tiprasana phiokna sa tiprasana hamgrai ni sing ka kai tamne aro asuk tai cheklanya ni tom tabo lukorok obon sung lukorok bo khana ka obon tiye kintu aro nang ang bataina ni ang thana ni ang ma bataya khang asugui tongnai obon party thanai tabo jeng social media jehetu tongo ba jeng ground no tongo ba jeng khanao onek korok ni tabo jodi tiket manya ka kobuni party thanani ba bjp party thanani ni obo herok silchamung kisa khnai tong obona teitam thani sar Boni bangene tin bobagra kobang ma warning roi tongu. Bo deliver kok saka. Bo tin borong warning roi tongu. Obonang barot teprang kok sanga bono. Sing thangcha na musu hangkai. Sing pyokda na musu hangkai. Sing dir ko boso sing de sing salai pasat tu boso sing thoke jakha. Sing bun tolama tongkha. Boi bai thangjakha. Boi bai sing chikon dukjakha. Oboni muktumana hangkai. Morostam Saba, or Port Kotoria, MLA Kotoria, or Chief Minister Kotoria, Sindo Pasi Kotor. Get to Sakable, Tansago to the Tintas screen kai, Tansang Maya. Nung Arsagolo and Hamzang Lap Paton Hamzang Matonai, taking sacrifice Tan Homba. Jini ang ticket Malia, but ticket Malia, and Tangpai Nai, you need Naharum Bozaka Tankaba. To asuk thani sina har Asu Narong Tuntunua. Ang tiket mali ang kisang tana. Ako ngele abang sedeba tini bisigo masamo nera tongo. Ang hay repeat khabita isya. Public enu kufur kaham kathar. Masamo nera si kok sebango borne bagu isiseng pasattu boso seng bugi tongo. Ang le omai mak wan so waisi. Boni bo tini ang omong kok sapigo. Tini public ro busu osohai. Ang ro sarati ba guri tum saimanu busu ko balu osohai. Kintu neta ro hongkai tabo maximum ঠিক আছে जों शिलं थांलाय माने आना तो बरि होइतलां थांथां आं थाङै दंनोसि आं खा आं थाङाखै अजराव तो जाना जाया किन्तु महरा साका नों बाय मालाय मुसुखा नों बेले खाटांखा ओंका आं भाइनो जखन आन्दो साथांखौ बो आं फेमिलि हेके दं ओंखाय बनि सरेर आं नाय मुसुखै आं थांखा खासु जों सरे हामयागोन थांखा मैक्सिमाम बरो सरे नायनि थांगो थेल थांगो किन्तु गाहामिसि माबा थांनाय दंहायसि 아버도도 제 곡 사만에 구이보통 달라붙어. 아방 ang sawo je chini borok tin netarok tak mohras wasoi tongo bo jasai khai tongo tabo sabo kaham neta sabo hambe neta abo motamoti bo haino 1-2 বছর শিখা আইছি bo age su romaya tak bo rommangkha tongte bo rommangkha tabo haisi phone bogai ang khagawo phaidi sing jot ton bo ha kolong lainai sing hamjang ma thang lainai sing tin netarok ri sing perfect mai hangkai nung sining phiok nai no na sai tong nono bu neta asai tong dini neta si ulta pulta angkai tini do pha bagi phiok jang nai ba boni ang koi nai tini sini balai kapal ka ham ang sam masau tangi kapal ka ham kai tini khut bubagra boni tini angkai phai ka tini do pha na mu thang na ba gai tini do pha chuwa na ba gai obo tini kapal ka ham
그래도 피해봐 자꾸나 뭐하나고 안 맞아도 완차고 진이 굿 부바그라 어카이 페미니 보래 보인도시 어느 버다고 뭐노 헬프야 뭐노 잡을거야 그때 막이 피하고는 봐 니진이 부바그라 정만해야 진이 하노팡 라자는 정만해야 니진이 부마파노 정만해야 어크라서 그런 만해야 아무튼 dormong야 yakun dormong sable bo ane bumabufa ka hampong tung hampong tung ane baba bo ane bumabufa ang bo respect ma khaina kintu chingle chung to boni process sathang kai tak phone chini tipran hai ke ja kri ko chini living history boni komai thamai kya kintu chini le tabo living history tongko bo chini living document chini rajbari tongko chini bor bongsho tongko continuous to hoble chini break ya hoble Benar itu bank baca, Manipur kerja, Ratung mani, Hyderabad kerja, Rajasthan kerja, bertolak break thangka. Jadi tidak break ya kau tidak continue tong boleh. Jadi khud soing jadi tahu bawa kerana besar betul tong kau. Kita jadi guardian no, jadi bawa kerana, baca ni bawa mana tu mana ya. Anek bos belai warna sengsa, anglah siu. Tak ke produk isu semua itu sini kadi. Action bawa kerana kelum tong masih. Neng jauh patut ukhlai. Neng CPM dah kelai, Kongres dah kelai, si anggun saya ni ya. Kita buat tu history belai. Neng history semana kerja. Neng history seneng torja gya. Neng sang kaba. Buat nang buat sekarang belai duk kena. Buat kerana setak ke, tini buat kerana lima orang selia. Produk deberma. Boleh serahib tu hanya siu. Boleh okra pang kelai, boleh serahisi. Oborokhe belai gua nama sengsa. Mangaino asale cinta pama tangjangya ishwar tongo ishwar naklai tongo je borok oma haije samutang nai rok ang kajai khakau borok ishwar bu mabreglak khoma khaiglak cin dharma tongko khaisa u dharma sungma mane nai sartari hatabu sangna tabu jehetu lai thangja kogni no uthalina klayo agi nono IPF ti jara tongnai rok je ground ni neta rok thang joto tongnai rok lokorok thang nono onek hamjago nono toidunani teha borok no khoi tonani rango nei thumjaka tonani rango nei salai kintu tabo borok ni sungmung jeng ground no tongma jeng saimano tamgoi jeng no khibi IPF ti yakari thanga jehetu nang chini video footage ba tongo video footage tabo kobangma jehetu light thanga ba jeng nugo bishumoniyo kaisa Panda kotorang khapro bonang saka ang IPF tio tongnai tai kuno party khlaya IPF tio tongina ang naka onno party khlaya ang achugui tongnai afro rokni lokorok tabo bonono muitu manjagai tongko bahaike jengno salang ya yakari klang takane obno teitam salan lokorok no kias Tini ang ono masawo cin naharmong to kaisa si ang tibralan no dabi khayo bob tibralan dabi khayo Enggak sih, ini bisnis somag bisnis yang bela asma sengsa. Dua parti aktor dabi, abang itu mamba. Ang tu CPM kaya khoble, ang tu BJP kaya khoble, ang tu Kongres kaya khoble. Tipramot ha tamnai, tipralan nayo, statehood nayo, IPF statehood nayo. Orang tam kok bang kaba, ang tu kono ferda gya, ang tu CPM kaya BJP kaya aktor kok. Dia daga tipralan baru naik tunggu, statehood naik tunggu. Plus cini bawa kara ada tunggu. Enggak, ni IPF tiwo ang sakawal pulang saya tak boleh. Maharashtra sesung pun allow khali IPF di finance bagai. Enggak IPF jaya tunggu. Ada kono kok samalia, neng kono performance kerei, kono activities kerei, bagai ni ba. Bagai ang sakal jaga pressure group nai, ba thanca kerak mana? Abang boram berenai. Neng kok sini saya tunggu, kam segera, boleh tinggal boleh tong sinai, boleh hinjau boleh tong sinai, hanya tu IPF tu sormas tentang boleh, bertam tong siapa, jodoh saya manaabo, kintu ang abor sawo, ang bawa kerana hamjago, ek number, dunia mereka ang dabi na hamjago, jadaga mau thabo saya tunggu, tiba-tiba saya tiba-tiba saya tunggu, artikel 2-3 saya tunggu, ekin dabi, kita tam sung baga kena bah. Apa tu yang berbucia? Teka saya kau kena di bumung Jepang mana? Pula tang ain tu diklayo, pula TSF diklayo, mana ain pi diklayo, IP diklayo. Kita, ekor lain tu kaya tong boleh. Angtu diver ni aku. so tibrasan dabin khai Diver ni kaya tong lang tu, tiba sen kau kaya tong boleh. Enggak, tini, apa nak saka je, tini IPF tu go.
जों अनेक सुजुग दं माने किन्तु सुजुगखौनो जों हाराय थांखा गताबो हायनो हायदावसो थांथांलायफियोका गाहाम कक आं तो बना कोनो अबजेक्शन खायो सुजुग ना बागै इनके जों बर' दखन थानसा नों थानसा जों नाया आं जों हजे जाबा बर' थानसा नायले जों हजा खाबले आगेव मर थानसा कक साइ दंखा नों थानसानो मस मानैया निनि निनो इगु प्रब्लेम दं दागा आरो थांखा आं एमएलए दे मानो आरो थांखा आं पद प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मानो आरो सेन्ट्रेल कमिटि दादागनो आरो नेता गोबां मा हारि अमारे कक साउ बक्सा आइपि बिसिङो माने आरो नेता गोबां आरे गोबां मा थानाय ता जाते दल कत नमा थानाय बले जाते नों भागे नों मा थांनाय बा प्रश्न फियगनासे जाते फियना सिनि सामं बले जों मुक्ति माने सामं बले नों जाते थांबा मुक्ति मा आमा सब तो कन्ट्रोल बले आबै सिङो आं सावो जों बहाकवार माने आं बारबार साका जों बहाकवार बांनाय जों महाराष्ट्रनि तमुतो मा नायनाय हेसि बबुसो बहाकवार बबुसो बहाकलक बबुसो खसा बबा गारां बबुसो चिकना हामनाय दे bo thang binor thang kok sao binor thang mai sao bani kono boni jeno bo raja ni khakaya tinte ka hekop chini do phane bagai ang lasa kok sa sinai joto boror ka bui tong ang nini o kok tibini madam ma sanai kok ko thang tibini madam ma sanai ang ekbor sekang thangka abo nagaland no dimapur birat gathering nagaroni function kan aro ang eden khaika ang kok ro sa ka prang minister tongko inka no esi jamani basla ke ang mono sinu ar meeting go esi jamani basla fayo ang mono saka baba ngai mala musugo sinu gisa faidi inka esi jamani chief minister ag sam bot 3-4 bar ang mukhyamantri nagaland ni khuk boro kotor motai boni ni governor angjak botao 93 years inka taw 94 kan taklai bo ane ringa boro thangka थांगे बनो आं थांगे बर थांगे ब्रेकफास्ट लायका कल सालायका बत राजा हाइके दं ताक फानो बिराद सम्पत्ति गोनां मुख्यमंत्री सिग आगे के जामखैबा ताक फानो बो 93 इयर्स आं बनो बनो मासाका नों जिबनो पाइगला बैडमिंटन थंगै आं साव हाउ you maintain your health samani बरा संगा I'm 93 years old so how I cannot believe how can you maintain your health sabo every morning bo sabo pasta bo bachang so pasta bachang makang so sara pasta ka to bo badminton boni police obai आधा घंटा 1 घंटा bo badminton thangbo every day boni badminton ka batu kugui breakfast apai uma ke ang sawi so 93 years nang sibono paya badminton thangai tadi bo za bo ke bo ano jokhon te chingcha lai frong kai breakfast every day buana saka Jamatia nang tam khlai kang to minister ang IPF diklai indigenous people from Tripura o ang sai mana ngene ne bubakra no king product ma khlai hisungbo ke bot he form his own party nga habro sagari then why don't go and join him sawo because he need your help nang boy thang jugroi di no amne si durbol nem kisa ne bubakra maharaj phai pekha bot age congress khlai nang sin laigo nang bon join khedi ana boss advice tongkha negadi ana boss please no khaketa tongdi no all leaders is to join him rotan no bubakra no protection no help khedi afra bakhat langkha esi jamir he borok kotor borok si chini bang borok buswan sokto eki obostha tini obani ni asam ni ani bondhu ni Atul Bora tabo second minister CM pore bos 2 number minister Atul Bora AGP ni minister bo ani ko close friend bo bana saw Jamatia nang Maharashtra join khedi boy din samutang di bo ni help nango Atul Bora sai to wano Mizoram duram thanga जेब्रा आं बाय थांगा आखाबं साजावा इंगे तार माने बर थिवां सगि तंगो जे त्रिपुरा राज्यको निरो दे अमा हाइके तंहां खलाय पाट तंग थां खाय निरो मुक्ति मांगला निरो बथां जाकला बैसि वां सगि तंगो बनि बथारावसै ताक त्रिपुरा वां सगिया ताक फननाय नागालेण्ड मिजोराम बर रक आसामनि बा दिल्ली बर रक जतन साइ तंग थांथां देन आका तंगदि नों राजानो हेल्प खायदि जोंखा उल्टासि अबर आं बलायखे वासिसु खरगो मावान सगो जिन दफा थामंखा जिनि खुद बुबाग्रानो पइन्ट हिसाबाव जों हामि हेलाय दंलायो माने सेदाय दंलायो जों बाखे मुक्ति मोननाय जों बाखे दिनै आसो जों अबं माने अबं यगनाय
bone bagi angka kago kebang kok sanai gitu tini japan satong bato kon bebaria angka kamani ko bono tin boba gara bo samkhane mujuk tongo so mana suju mari nai mana suju garna ba engke cinto boni kabar sai mana bohai talented borok kok sana kereng maya ganang bhakwar boni kuno obab kerei bo jinis phaiye barbar sai tongo bo tini botani kabba maje maje ehon kab dukhona jago chin bor chap jagia chin bor ekota kerei bono bokhar bokhono bono bokhono mane bonukha chin do phab sik dusin khola bonukha tema beri tema sala tema sikla bisik dusin khola chang apne bo dukhona jago bo to gurnai sai mano ang buni dukhona go ang to chara dina gure jong sai mano bo bisik sadalai tong bo bisik hamdalai tong chung kai pain kai chin sikla ro ekoi অবস্থা নেতা ro ekoi অবস্থা buri chira ba ekoi অবস্থা chang কোন ডিসিপ্লিন করে অব বাগৈ মাঝে মাঝে বলে দুখনা যাগো কিন্তু ফেবা 2023 ঈশ্বর সাইমে সিনাই आं खाकाव आं बिसेस खालायो आं पयद खालायो जों गासै इतिहास तो देखायनाय जों 2023 आगोन बिधान सभायाव जों गाहाम गोरों दंखांखलाय ईश्वर जोंनो हामरि रखांखलाय जों कप्लायनाय सु कप्लायमाव सिम्पाया जों मैक्सिमाम सीट जों ताव खाखाय दङ जे महाराजनि कक मते तिनि पयद सालाय दं बबाय कक जों 340 जों बाजानाय बातायनाय जों इभेन जनरल सीट जों बातायनाय एससी तो बातायनाय जों 340 सीट जों बाजाखांखाय कपाल गाहामखौ जों मेजरिटी माखौ जों सरकार फर्म खायनाय जों सरकार फर्म खायनायफोराव जों फेक्टरिंनि दंनाय जों डिसिजन मेकिं दंनाय जे जों 15टा 20टा पाइखांखाय केबो दल ने सिंगल मेजरिटी फैमिलिया आरो जों बर' सामोननाय औ जों सामोननाय जकारे जों सरकार खाय जों फादा दंनाय दा जों तो मन्त्रि नानाय बा कयाबले जों फादा दंनाय नो सरकार खायलेदि आबो सिमिया ও যদি ন তাবক যদি ন বিজেপি কনস্টিটিউশন সলিউশন যদি গসিয়াঙ্কা বা এগ্রিমেন্ট খায়া বা লিখিত রিয়াঙ্কা আলাদাভাবে কন্টেস্ট খাইনাই আলাদা কন্টেস্ট খাইনাই আলাদা কন্টেস্ট খাইনাই सरकारखौ बर' खायथों जों खाया जों बर' सापर्ट फादार सापर्ट खाय दंनाय जों अय महाराज सालायखा जों सरकार थांखायनो जों मन्त्रि जानांनाय जों डेपुटि सीएम जानांनाबो कयाबले जों स्ट्रं फोर्स दंनांनाय दा खायसे बेलाय आं दा मुदमाखा टांगै दिन आइपिएफ तिरक आंबो आइपिएफ दिन दंमोन टांगै जों दुरबलंबा जोंनि पारफरमेन्स गैखा आं निजे कक्साव एसेम्बलि थाङै जों बर' कक सालिया जे दिनै आंखौ गुबै कक होनाय जाहायसै दिनै एमएलए राव कोनो पारफरमेन्स खालामलिया बीजेपी आइपिएफ सरकार आगे माहायदोंबा टांगै खुद रुलिं पार्टीनि एमएलए राव एजेन्ट देखाबा सुदु आइपिएफ बीजेपी रेखाबले कारण थांबा कारण माने बीजेपी पारफरमेन्स हामिया आरो बेथबर सियाक दङ आइपिएफ तिनि तैसाब दंबा जों बिसिगितो खरकसा तिनि लेखा गोरों उकिल खायजा कक गोरों बनिजे मा फायखा अंखागै कारण थांबा बनि बोरे दनजय फायखा अंखागै आं लास्ट मा फायखा अंखागै आं तंमलिया आं ताम सानि पाब्लिक न तारमाने साइतों नों ककल साइतों खौ 8 जना एमएलए रुलिं पार्टीनि एमएलए अंखाय फायखा आरो प्रमाण खालामदोंब्ले द आं चालिया बिसिखौ चालिया हैदा ना अब चालिया गोबां नेता ओंखारनाय बरफ द जाय हैदा ए अबा अमन पाब्लिक वान सौ थाय देन आनो दा नों सोंमा हाय दानि आइपि दं खायथां अबन कारण जों पाब्लिकनो फुनुमलिया नों बिसोर पार्टी हेड दंगै नोंखौ पाब्लिक कक सामाया पाब्लिकनो जों साइड खालामलिया नोंखौ जे एमएलए इभेन्टरि बिसाबो गै जों अनेक बार सालायखा पार्टीखौ आंथ' जेनेरेल सेक्रेटारि नों सायमोन आं पारफरमेन्स सायमोन आं गरबके सायमोन आं आबो सायबायखा आइपिएफटी नों आनो तंरलियाबले नों नं आं सायबायखा आं तो कोनो कसे पाब्लिक सानाय आबो आगे कखा पाब्लिक सानाय आं साबो बसाबो दिनै खुद आइपिएफटी को माहाय दोंखाबा पार्टी को आं इलेक्टेड प्रेसिडेन्ट ताको आं प्रेसिडेन्ट दं खामले आं इलेक्टेड प्रेसिडेन्ट आनो बदो बखनार रियांका तांगो हिके आरो मास मास एमएलए रो हायनि थांगाटा बरंस जत हामफ्लाय इलेक्शन दंनाफ्राव इलेक्शन नांगौ आं पाइजाक आं बनोसै डाबल बुट माखा ताव आनो दं रेकर्ड दं आं इलेक्टेड प्रेसिडेन्ट आं सेलेक्टेड गया अब तो तावसे आगे बमा खालायसो दसरा बमनो जों आगे खालायलेखा खमलो जों इलेक्शन खालायलेखा आरो आं कप्लाय जीएस साबले आं कप्लाय दा प्रेसिडेन्ट जागो अमो जिनिस पजिशन माने लालाबे आंखा जों जाति जाहिन दंलायो आं खा आनो अनेक बर' आनो दायखा
Mever nang case ready nang pai nai. Ang kha ko ang payu. Case ke ang jitu. Ang kha ka na. 제가 로건이 사건 Logoni support tong. Bud an tong. Joto an document tong. Yang kha ka is boi hinjana dira ko pe hinjana ba isi case nang tong lai siu. Case ga rang nang nai. Arang ko khosmak lai nai. High court case ga ang kha. Ang sorom ko pa case mana. High court pa ke sorom ko thang mana. He case teng to rang paper ar file lai ko kha. Gabra wan so ga rang mar lai nai plus bui an hene dala pe hinjana ba isi case nang tong lai siu. Hadan jikon cha party busi to rotin party 가가 뭐 후라 함가 있잖아. 그러니까 아우로 완성고 양 쭉 했던 거야 시. 아버는 진 party 완성은 난고. 인 버르 붙이는 난고. 능 사마 하이 저던 불 붙이 와시. ang sagala mana mo sa tong. Public do ঠিক tong. Okay, obo hairo no ngai no. No sai ma khana ani ang to onek suffer ka tension ka. Hai kang tau ang MLN to mo kham. Ang mondir sa aram le gari kai do mo kham. Je last ni 1 year was yang phame pe ka last jing ang tabok to onek su khai do mo midang khai ya. Obor public job nai. Boni bagi ang sago chung tabok ang joton koi nai. Forget everything. Sung munisi matre bul khayo ang bul khana nang bul khaikana abano yakal lai sung nakalai lai sung phadi sung thansang lai nai morasna sung sudur lai nai sung morasna sudur lai ang jono koyo bo jokhon phaikha bo jokhon samkhai tong ta bo thuya se bo wansau tong bo rang khoslai tong bo jotono kabagoi tong kebo ani ko phikoni kebo khakale bi hi jotono bo hamjau bo bagai ang jotono koi nai jefang lai khasung ayego amana pogui 또 단천에 말이 팔레시디 2023서 성 포노그리 나이 진도 파티브라도 파이놈 단차고 떤거 진디브라도 파이는 거락 진디브라도 파이는 고부이 아버지 포노그리 나이 진이 속디는 좀 포노 나이 어 마게 포노에게 단천에 비스님 포노그 나이 아버는 뭐라서 거요 좀 단천 라인이 패디 뭐는 하이는 뭐 속다 할래시디 또 라스 어버는 바르보서 라스 파이는서 어버 라스 파이니 미닝 어버는 저는 좀옷 2023서 좀 totally change. Totally change history na tung palto ro nai. Obo bo kok sau. sartere last ne sungmane digan thanglai china gobang kok salaika phainai 16 tariko TWF bari bodon ne bukhakte uskang press briefing khaike o jagao bosok gobang lokoro kothomnai ba bo jaga bo thayo khlainai omna kisa lokorok no saikna ba lokoro ang to indirectly khormaka ar Shillong bang morab salaika 16 tariko khlai nai aro idolate ni TWF ni bri thangka borobo salaika anu morabu saka 16 tarik chung thulai nai moras bo phainai isao ngai abo to tam sarai jabo chung hai ko kotor saibe lab kurai chung je mansak phaile nai chung salaika ni 20000 25000 phaima kha kaham te phaima ta kaham no no election joraba ang jotono koi nai je mansak jotono phaile di ngai aro beksiba burei aro 90% burei ni phainai salaro maso phainai hel phainai bagai naga burei rena bagai usang cho mandai khaima hai ono mora sago so mandai yut ni bang khlaikha kaisa ga tabok burei rena bang chung khlainai ge tabok only women burei rena bagai bo bodol bagai bo khumulungo khlainai khnago 16 tariko angkha ko 20% bora ko thumnai যখন তো ইলেকশন মুভমেন্ট বা আবো অবশ্য চিনি রাং পয়সানি দরকার দङ আও ফ্যাক্টর দङ ফিয়াবাসं যে মাসা চবलायनाय आंखा बर गोबांनो कुथुननाय जत्तनो जों फाइलाय जादि आं गबगो ते चिनि आनो साहका महाराज फाइनाय कक साइ दङ बो सरि हामखाताबो बनि बागै आंखा को फाइ जत्तनो खाकवार थाइसं आगलायनाय ते जों 2023 चिनि इमां चिन्ति बसरानि असक जों बुक्तो बगें दंमानि आसं साफारं दंमानि जों आबनो जों फियाव जाक्सिनाय जों इतिहास तरि खेनाय जों नुखा जों गासा फैक्टर ngै दंनाय जों आसले तान जों कम दोरोंबा जों थामसाय करिबा कम दोरोंगु बनि बागै आं खाकाव 2023 जत्त थिन सिक्लाराव हाजार हाजार बेकार आं उसं ककसाका आरो जों कुनु ख्लाइमिया जोंनि आइपिएफ नि कगना जागलिया आं तेखे माहा सिना जागो आं जखन मन्दिर दंफोराव कयटा प्रस्ताब लान थांख केबिनेट कौरन्दी रोमान स्क्रिप्ट नि पेपर आं रोमान स्क्रिप्ट न केबिनेट पास खाना बागै जोंनि मन्दिर सब पास खाना बागै अनेक चेष्टा खालायखा आप्रान चेष्टा खालायखा किन्तु दुर्भाग्य जों आं खालायमालिया ताव आव फाइल पेन्डिं किबि एवेन्स आगेबो आं इन्टारभिउ दिखा आं अमन नायमानि अमर अफान खालायग्ला माखे
anu ka shere kotong nai chini BJP IP bu ka shere kotong nai tibla sangba ham tiban ham ka shere khlai kya mai ke ang kha kamani thiaba belai ke kapal hamya ang sini ar trikhok tongo ani gani borok basa bana anu sajju khaya ang obo nai mani je anok sa sabut khede saksi ang je pes khepro I thik tongo ja mebar khaimani abo ka hamno ang bon sabut khai usuk sakhe sungu hoise ki durbagyo ar ka moti prasa mondir tongo sana kire kyo sare kare jere ka abo kibi events lai tangka mana abo ustogin tangka ei o mahero abro mana wang engkai tini ang tam khaini or mondir ka tongo ei obora ka example ta teibu ang dili thang saka nadi chini do kawangma manthai to mani omor phan jum hang klebe sing public no sathau nai sing 10 bos pore tam sai nai ka saka special drive ni kok saka amar list birikha pne 10 15000 phan 10000 sapana 5000 phan saka special drive khlai kaisa rikha kai chimboro onek khushi nai chimboro hazar bekar BA pass MM pass madung pass doctor engineer हम हाइको MBA पास कहूँ माँ तुम बेरो तुम डिप्लोमा पास करो चाकरी में या नार्स तुम बरबगई स्पेशल ड्राइव खेलो मांग खलाई बले हमने आंग डायरेक्ट मोदिनो साका आंग बिप्लब देव सापर के बगै साउथी रांग करी सेंट्रल साका के जोंरि नाय हिसाब बिप्लब देव मुख्यमंत्री चिनि आले बिप्लब देव बरो बोले काम से असले बन साका ठीक से मेबार से रांग करी जेरै सेंट्रल पैकेज रो के बास खलाइमानो नै साता बो आंग रेफरेंडम साका जो दामल खलाई के बरो स्पेशल ड्राइव तब नॉर्मल प्रोसेस ओंखाय नजो साइमन जों जाख्रि मालिया दा कम्पिटिशन मरति गया जों दुर्भाग्य चिन्ता जों एजुकेशन स्टैंडर्ड हामियाखौ इंगे आं साका जों कम्पिटिशन बाय जों मांगला आसे हाजार बेकार आबर फुलफिल लोंगरा बरे बागै स्पेशल ड्राइव बैकलॉग पोस्ट बैकएंड पोस्ट को मतंगो हमने स्पेशल खेर कांखलाय जों जाख्रि माननाय आं बिलॉब देब साका बिलॉब साका अब सेंट्रल गवर्नमेंट साइमानाय इका लगलो थांगा नेक्स्ट अब आं थांगा अमित आनो लग बराबो तो आं अमित साका स्पेशल ड्राइव खायदो दे जों तो अनेक बरथिं बर चाकरि मैया बलाय समय दंखा हाजार बेकार जों बिदि एसटी रक ताफोन पोस्ट बेकन फिलआप गया नि सामने ठीक আছে अब आं नन मुखमरे सालायनाय खुद अमित साजा गानो आं तिन मुख्यमंत्री बाय अबतै अमेटानतै आं कक्सानाय सालायलिया ना सामाय ए अमाय चिकन पन्थिसो खायमैया अब आं बलाय दुख नांगौ आं बलाय बनबांगो आं आगेबो साका जों जेरै जेखुनु पलिटिकल पार्टी बा जों आन्चलिक दल जों प्रेसार क्रिएट खायमै आंखाय जों कोनो लाभ करै आबांगै जों अबन सानाय जों जेरै एमएलए 15-20 जना जों सरकार खायफान दंथों जों आरो स्ट्रं टीम जों जेरै एसेम्बली थाङै हयजै खालायगां गिदा सरकार रां खायमै हायसे किन्तु तिनि एमएलए बेथालिया जों 5 बोसोर कोनो फुरमालिया बने बगै जों मथा जों अमन सालायगो मथा बां सालायगा जों स्ट्रं टीम मा पाठौनाय एसेम्बली हाबनाय रक स्ट्रं टीम मांनाय जाते आरो जों कक सागै डिबेट खायै जाते सरकार जों बेहाल खायमाना जा अ व्यक्ति नायथि मा थांनाय हायना थाङै नांनो थाङै हायना आथ' दङ गैया जेरै जों हायनो हाय पाब्लिक बाय जों हायनाय जागोन हागोन हायनाय अ जों मुखा आबाङैनो जों जेरै ताबक तिब्रा मथा जों सका थेफानो जों स्ट्रं टीम रहमा आंखाय एसेम्बली गो आं खागागो जेखुनु सरकार रां खायथों बेपारिया जों तिनि दाबिनो तै जों आरो मुभमेन्ट खायमानाय बा तिनि दाबि जों अनसकमानि जों साक्सेस खायमानाय अ कक नां मासाबो हायनो हाय जत्तनो स्पेशल तिनि कक थां टिभि न आं बेलाय हामबाय मारगो तै पाब्लिक रनो बाहायनो जत्तनो हामबाय मारगो तै बरिबागै आंखा फायदि जत्तनो तिनि थामसा मारियाव फायबाय सिदि जों तिनतिपा सानि बागै जों 2023 जों खायसे इतिहास जों तो रिखायदिसिनाय अ आसा नारगैनो आं दिनै जतन हामबाय तै खुलुमबाय गया हासनि जत ककथां टिभि निउस एन्ड एन्टारटेनमेन्ट नाय दंनाय दिनै जों गोबां मा कक सोंलाय गया आगि हाबाङाव दं फुलफामा सामं खायगा लकरकनि बागै
tabuk bo thangkrong bodolo tipra mo thani o tong tong lewa adong khoro ngai bo tamo samung khlanya nai tong tamo bo khani ko phainani salo tamo wan sogoi tong tamo samung ni tei yapri sanai oborong no kabang ma sangai sai khana kasini borong banang salmebar kumar jamatia tini jengno kabang samung kabang somoy rekha kabang jora rekha o kok salainani bagini nukurok no kok thang tv news and channel bising tei kok kasar kha phaidi buskango bahike soba khlainai thangkrong bodolok no bahike chobano chini tiprasana hamkrai thangka chini tiprasana pyoknani bagai ka bahai khlaiei choba khlaikya ka chini tiprasa yok sanai obono no sar mebar kumar jamatia tini kobogoi tini haino hai sarno kokothang tv and news entertainment channel ni bkhaktei somoy ramani bagai belhai kana hambaisa hambai to hambai kulumbai ke